जों अरो कक सिमी गेले गेले सानावै फाया जों कक सारनो सिगां जों के साबुं बायसे फुनगौ अ साबुं बाहाय के न लाइ थानाय बिसा हायका थांका जेफोरो किरमे सिंसा बेमार करona नतै हायुं गोदाङै बर' रग गोमामलाय वानालाय तंलाय फुरु जेफोर लकडाउन चेङै तंफुरु गोबांमा बर' रगनो माइ मासाया मानैया ओंबायखा साबुं ताङै ताना रग साबुं गोमाबायखा त्रिपुरा हास्तेनि फाताव तंङैनाय साबुं ताङै तंनाय परि तंनाय रग बाक्सा नगौ मा किफिलिया ओङै तंमा जरावो सिनि माया गोनां बुखा गुवार दफाना हामजांनाय कुसुम कुसुम दफानो तेदुलि फायनाय सिनि खासुकसा हाबु बाग्रा सिनि महाराजा प्रदुत किशोर मानिकनि सुबा मुंबाय जों सिनि त्रिपुरा मथा जे मानसा गुवाग्रानि सुबा मुंबाय ताई सिनि त्रिपुरा मथानि आदंदंनि सुबा मुंबाय जों गोबांमा बर'गो जों गोबांमा आमचायना न बुरुम बुरुम जों जे मानसा जे याक पार्टी जों माइरु माइखा हन्दी जामुं नुमुं हन्दी रां पैसा केबनोबा गाड़ी केबनो फ्लाइट बाय केबनो ट्रेन बाय जों तुबलाके न जतनो सिनि त्रिपुरा मथानि सामुना नुकजाक ताई बिसि चिथामरमै जे ब्रु इसुनो तैनाय हास्तेनि लाइ थांजाकसिनि CPIM सरकार ताई ताबुं जे गभर्नमेंट तंनाय सिनि BJP सरकार बरक सिनिया ब्रु रंग तैनाय पॉलिटिक्स थंनि तंमानि फेबा बरनो केबो बोंयाव केबो मुंनो केबो भागे केबो मुं जों दन यागनि योगी मान आवन केबो नाया फेबा ताम नाय गिगो बरनो तैनाय बरनो बुसकांग तंनाय बाहाके थगाय कक सावैनाय बुसकांग सिगाङै थाङिमान आबनोसो बरनो नाय आम जरानो सिनि बुबाग्रा तालसा ब बिनि चाइतक मुंबाय जे प्रब्लेम बिसि 2030 रमै ओङै फायजा आ प्रब्लेम सल्व लायका आं साना नायबाय अमाहासि जे बर' कक सानानो सिगां सामुं बायसे फुनुइ दङ हंके बताबुक तमुंनो जे ब कक नन आकंनो बनारा गलदिपा तां बुबागारि नाहारमुं तामो बुबागारि नाहारमुंखा थानसा जों कुसुं कुसुं रमै अ त्रिपुरा हावो जोंनो अ हानि नायकल फांनि फायमानि सिनि कुसुं कुसुं 186 किं ताबुंनि जे प्रेजेन्ट बुबाग्रा प्रदुर मामिको बाइके जों 186 किं जों अ हानो अ हायुंनो सिनि त्रिपुरा किं दङ जों तिदुलि दङ लाइ थांनाय जेफोर मार्जार एग्रीमेन्ट नानि सिगां बो जों अ हानो तिदुलि फायमानि फेबा जेफोर जों भारत हाफांबाय मार्जार ओङै मान यागल ताबुनु जखा हंके सिनि त्रिपुरा सारक तुरुक तुरुक हा कमाना चेंखा हा कमाना चेंखा जामुं नुमुं मासे माने चेंखा गे लाइ थांनाय 70 इयर्स अमनो तिनो जों थानसा करिनि बागिनो जोंनो बुइ जोंनो थांनानि चेंखा सिनि चाबाता सेखा नंबाता सेखा आवनो नायनाय तमिमालिया सिनि हा बुबाग्रा बुबाग्रा ततै ब हायनो नगो आसुलु तमिमालिया बतिनि जवाबो अंखना नांखा फादिंगो जों बननो जे बरक कक रुनानो सिगां मुसुदो सानानो सिगां सामुं बायसे फुनुगु हुंके जों बर जों लगि रायगल दुबा ताम होनरो जों लगि रायमा दा बुबाग्रानो जे बरक ब खपावर करिति दिसे जे बरक तिनि आसिके सुबाय तमिमानो हुंके जों बनो साचा जों बनो सिनियाव हाफांनो तेसा किसं किफिलि लाइफे तानबा अ हानि बुबाग्रा बसि मिसे तिदुलि मानो सिनियाव हानो सिनि बरक दफाना त्रिपुरा दफाना मुथांनाय बसि मिसे हानबागिनो जे बरक कुसुम कुसुम रंमिनाय अ हानो तिदुलि फायले जों हाइन हाय सिनि अ हानि चाबि गाथिनो बनो जों याफै रेनो हानबागिनो जों लाइ थानाय 19 फेब्रुवारि नयमाव कायसा पान्दा खानबाग नखना जों सिनि बुबाग्रा बाय रिंजाक बुबाग्रानि कयमुंवा जे थानसानि मारिने आ थानसा जों ताबो बुबाग्रा नायो केबो जों चिकन मिकन रिजनल पार्टी इंया विनाय सिंह पाल के थानसा के कायसा मथाव के थुमसा के सिंह जेफुरु बाक्सा के बुनुक फुनुगन आफुरु सिनि दिल्ली फुन की दिजागनाय सिनि त्रिपुरानि हाफां तो की जागन दिल्ली फुन मा किलिनाय हानबे कायसा कगो दंगु आथु किरक थानसा ओंलायखे सालमा मेसेनि मानु जों जेसेफोन ओंथों जों 30% जों तमुंनो थानसा ओंखा के बरक 70% जों
ha keliri toni mano abon layo sing thansang nang nai thansang hanbagina sini bubagrani ringmawo je boro ta khona sini thansani mario phaiya ko bukhau songu tengo phainamu sungna hanai marak talle sidi sini amse kami sini wathani borok tongo sungbaina kerengdi dai sungbaina rak bilbak sake himpadi anga saino an kon mutaka hambai